दिनै बोसोर गोदाननि जानाय बानायगासिनो दं नै दिनै जानुवारिनि 1 थारिख नै बावनै दालि रुदों ओरैनो बेदर एरखुगासिनो दङ नै बेदरा अमा बेदर बै अमा बेदर हेपि निउ इयार नि नै एरग्राया नै बेदर संगासिनो दं हेपि निउ इयार नि नै ओमफ्राय जाग्राफ्रा आमाया नै बिराद जागोनदां आमाया दिनै बोराय बुरिबाबो एसे जागोन एसे मोजांनो निउ इयार ना गोदान बाव आनैया मस्ला मस्लि देगासिनो दङ सामब्राम सुमब्राम नै नैबे गय फुलि लोगोफोर मथा मथि बावहाय 300थासो जागोनदां गय फुलिया बावहाय मानसिफोर हाबला दा बियो ओरैनो थायो नै बियो अफिस ओमफ्राय दा गथ'फ्रा नै बावहाय हाबो आरो खाराबारिनि एलपि स्कुल बियो ओमफ्राय नैबे बिफांफ्रा नैबे सिगुन बिफाङा बे स्कुलनि जोब आरो नै बियो स्कुलनि नै स्कुलनि बागान बियो सिगुन बागानजों बै हरैनिया हेपि निउ इयार This is Tabla. It's Purana Logo. This is Tabla from Kagrawari. This is North Thailand, America. This is Manda, Chinese man. Yeah, this is Korean. And this is. अरे पीछे देखो इधर पिल ये मेरा वाला बॉल गिलियो wow nice picking is that not fish में रोड इधर ये कोई बागान ये कितने वाल गिर जानी इसलिए ये पर ये मेरा मेरा बाइक ये था EMT ये दियो है मेरा अरे ये था सुपर स्प्लेंडर ये देखो guys ये देखो जंगला को थांबा अरे ये देखो खाग्राबारी एंड इमेजिंग ये जंगला को स्कूल भी guys Ang bidur mana karena mah? Bidur nak kalau Tapi dah ramai. Oh, bidur
Gila. Dia mau turun langsung ke dunia. Boleh. Wah bini di hari sekarang usut turun langsung. Ya nih. Kalau dia bro. Lalu.